हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा ओमफ्राय आं आबथामसिम मोनानाव आलासि फैदो दा जोङो फुजानि थाखाय रेडि जाबाय जयग' होनो नागिरदों स' बेखिनिखौ नोंथांमोननो जेसेबांखिनि हायो आं देखायलांसै थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेनो जायोमोन माथो बेनो जाबाय दे हा फुलखौसो नांगौ जायो डाबलबो लाथारनोसै बिश्वकर्मा पुजा आरो अमाबैसानि मुङै जयग' होनाय बेखौ होबानो जाबाय जोङो बिश्वकर्म कुर्मा नङा बिश्वकर्म अर्थात बिश्व मानि मुलुग कर्म मानि खामानि मावग्रा दाग्रा कर्म दाग्रा बिश्वकर्म अर्थात मुलुगनि दाग्रा मुलुगखौ बानायग्रा मुलुगनि सोरजिगिरि मुलुगनि गोहोगिरि बिश्वकर्म नै ओमफ्राय जयग' होनो थाखाय रेडि जाबाय अर होबाय ओमफ्राय पुरहिता जयग' होनायनि सिगां बुजायगासिनोमोन आरो माखासे बाथ्रा बिश्वकर्मानि बागै बुजायलांगासिनोमोन फालिबोगासिनो बिश्वकर्म होननानै बुङोबा बे हारसा सोदोब बिश्व मानि मुलुग कर्म मानि हाबा मावनाय मुलुगनि हाबा मावग्रा बिश्वकर्म बर'आव जोङो गोहो महरै थानानै गाहायाव भौतिक अर्थात बाहायजाग्रा अर महरै थानानै होमबानो जोंनि मोनफ्रोमबोनि हाबाया जाफुंसारगोन होननानै बुंदोंमोन अर्थात जोङो जयग' होयोब्लानो बिना जयग' बे हाबाया हमथानाय बन्धन होननानै बुंदों बियो भागवत गीतानि खोथा बियो बेफोरखौ फोरमायोबा गोलाव जायो दा जियानो जाया मानो जोंनिया बे अर ब्रह्मआव गोदै गोथाव मिलौदो प्रसाद होब्लानो जोंनि गासिबो हाबाफारिनिया जाफुंसारजोबो दा बेवहाय जोंहा नै अर ब्रह्मआव जोङो बिश्वकर्मानि नामै गोदै गोथाव मिलौदो प्रसाद होसिगोन बे होनाया गोजौआव थांनानै बेनो जोमैयाव बार महरै जोमैयाव थांनानै जोमैनिफ्रायनो अखा महरै फैगोन अखानिफ्राय आदार अर्थात बिफां लाइफां जोंनि आदारखौ जों मोननो हायो बै समाव फोरजा फिसाफोरजों लोगोसेनो नैबे जयग'खौ लिरनाय दङ भागवत गीतायाव जे नोंसोर बिनि दारैनो गोहो बोलो मोनगोन नोंसिनि मायाहि गरदे देवी प्रया करे ब्रह्मबादिनी Om nơi Abu Gahai Brahma Brahma Mulukni Ayu Apa Jiu Nengna Jana Gana Gorau Gole Brahma Ipotino Kuntam Brahma Kurma Sumanina Om Swaha Telabos Om Borde Devi Joti Brahmani Om Rasoli Rupayu Swaha Om Bhava Om Sha Om Maha Om
Tara. Body man. Udah saya selo. Mama jatuh ke ibu tuh. Mobile deh kan. Nih जयग' होखांबायानो जयग' होखांनानै जोङो पुरहितखौ खुलुमो फथा लायो जयग' होखांनानै गारियाव बिबार सिबार गानहोबाय फथाबो फुनबाय आरो दै सान्थिफोर सारना होबाय दहाय मर्निंआवनो सुखादोंमोन गारिखौ बेटारि गारियाव नै गथ'फोर फैसोदो प्रसाद जानो তোমালোকে কি কৰিব আহিছা কোৱা কি কৰিব আহিছা পূজা খাব আহিছা ঘৰৰ পূজা দিছে না প্ৰসাদ জানো फैसोदो गथ'फोरा नै दा फुजा खांबाय जोङो बिराद दुस्थु राजाया बिराद गरम बिराद सान्दुं होबाय दहायथ' फुङाव मर्निंआव अखा हाबाय थादोंमोन ओमफ्राय दा सान्दुं दुंबाय आरो गरम जादों बे फुङाव अखासो हाबाय थादोंमोन दा प्रसाद जानोसै ओमफ्राय नै प्रसादनि थाखाय थालिर खुसेर बायदिसिना फिथाइ सामथाइ रेडि खालामबाय जानोसै दा नै जोंना प्रसादा रेडि जाबाय दा आनैया मिलायगासिनो ओमफ्राय बिथिं आपेल थालिर ओमफ्राय मा दंबावोथाय खुसेर ओमफ्राय बेयाव नालेंखरजों बुटजों लगायबाय दिनैनि भिडिअ बेसेनोसै नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनांगौ जाबाय थेंक इउ फर वाचिं